बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरारि जथुम्मा जाय जथुम्माखौ जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजिनि बरलावआव टेम्बाख्रि फोथाराव 9, 10 आरो 11 जानुवारि 2026 सानथामनि हाबाफारिजों खुंबाय आरो एसे आगोलावसो जोंहा बे गेवलां मेला थुंगेबाय आरो गेवलां मेल थुंगेनाय लोगो लोगो बुंनो थाङोब्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय हाबाफारिया जोब्बाय। आं दिनै बुंगोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै जे जोंनि बे हाबाफारिया जोबोरै जाफुंसारनायजोंनो बे जोबदों। मानोना जोंनि गासैबो लाजानाय हाबाफारिया फारि फारि मोनफ्रोमबो मोजाङैनो मावफुंजादों आरो बेवहाय जों जायखौ लेंहरदों रोंग'सा बिथांमोनाबो जोबोद मोजाङै बाहागो लानानै जोंनि गासैबो बर' थुनलाइ आफादा जों जेखौ सानदों आरो जोंनि गेजेराव जोङो समाजनि जि मेसेज होनो नागिरदों बेखौ जोङो फारि फारि होनो हादों। आं बेखायनो बुंगोन बर' थुनलाइ आफादनि नैबे बिजनियाव जानाय 65थि जि बोसोरारि जथुम्मा बियो जोबोद जाफुंसारै जालांबाय आरो बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ रायखांनांगोन जे बड'फाया जि बाथ्रा बुंलांदोंमोन बुहुमनि बर'फोर खौसे जा, बे मोन्थ्रिखौ लानानै बर' थुनलाइ आफादाबो खामानि मावबाय थादों। दिनै जों बेवहाय नेपालनि बर' फिसाफ्रा सौफैदों, जों जायखौ मेसे होननानै बुङो। दिल्लीयाव थानाय बर' फिसाफ्रा सौफैदों, सोनाब बंगनि बर' फिसाया सौफैदों, मेघालयनि बर' फिसाफ्रा सौफैदों आरो बेवहाय बिथांमोना जोंजों थाफानानै बिथांमोना गावसोरनि गोसोनि साननायखौ जोंनो फोरमायदों आरो जोंहाबो रंजानाय मोनदों, जों गोजोननाय मोनदों, जों थुलुंगानाय मोनदों आरो बेजों लोगोसे जोंनि अनजालु फरायसाफोरनोबो जोङो माबा मोनसे गियान होनो हानायनि थाखाय जों माखासे सावरायमेल लादोंमोन। बे सावरायमेलफ्राबो गासैबो जाफुंसारदों। जोंनि थान्दै मेलाव जिहेतु 2000नि बांसिन थान्दैफ्रा बाहागो लादों, जों बे थान्दै मेलावबो जोबोद गोनां माखासे थांखिखौ जों लादों। जाय थांखिफ्रा दाल' नङा, फैबाय थानाय सानाव बिनि गोहोमा हारियाव जों मोनगोन, जों बेखौ नुनो मोनगोन। गाहाय आलासि हिसाबै आसामनि गिबि मन्थ्रि लेंहरदोंमोन। बिथांनि नुजाफैनायाव माबाफोर आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जोङो लेंदोंमोन नंगौ, नाथाय बिथाङा गावनि थाखानाय माखासे हाबाफारिनि थाखाय फैनो हायाखै होननानै जोंनो मिथिहोदों। अब्लाबो बिथाङा गाव फैनो हायाखैब्लाबो आसामनिनो सासे केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांखौ हरदों आरो बिथांनि आखायाव जों मोनसे गोसोखां बिलाइ गथायदों। जाय गोसोखां बिलाइखौ जोंनिफ्राय थोंजोङै बुंदों जे बिथाङा बेखौ आसामनि गिबि मन्थ्रिनो मोनहोनांगौ। बेवहाय जोंनि माखासे आयदाफोर हाबनानै दङ आरो बिनि अनगायैबो जोंहा दिल्लीनिफ्राय गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानिफ्राय जोंहा मानिजाथाव आफादगिरि फैदों आरो दिनैनि दिनाव जोङो मोनसे हादरनि बिफा महात्मा गान्धीनि जिउ खौरांखौ जोङो हिन्दीनिफ्राय इंलिसनिफ्राय बर'आव जोङो बिजाबखौ गिबिसिन मोननो हादों। बेफोर जोंनि थाखाय मोनफा जाफुंसारनाय। जोंनि बिटिसिनि गाहाय मुस्रि हाग्रामा महिलारि सार बिथाङा फैनानै गेवलां मेलखौ बेखेवनानै होदों। बेबो जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा आरो बिथाङाबो माखासे मोजां बाथ्रा बुंलांदों। थिग बेबायदिनो जोङो जोंनि हारिनि राव थुनलाइ, जोंनि हारिनि जिनाखि सिनायथि थामोनथा, बेखौ जों बोरैहाय खामानि मावनायनि गेजेरजों जाफुंसार खालामनो हायो। बर' थुनलाइ आफादाबो खामानि मावबाय थादों आरो गुबुन हारिनि आफादफ्राबो खामानि मावबाय थादों। नाथाय जोङो जोंनि गेजेराव जि मोनसे गोजोन खौसेथि बेखौ जों लाखिनांगोन। मानोना गोजोन आरो खौसेथि गैयाब्ला हारियाव जौगानाय फैनाय नङा। जोंहा समाजनि फारसे दिनैसिमबो मावनो गोनां गोबां दङ। आं खावलायगोन बे समावहाय जे जोंनि गेजेराव मालाबा समाव गोरोन्थि साननाय, गोरोन्थि बुजिनाय थासारि लाबोनो नागिरो। थिग बे एखे रोखोमनि जोङो मैया बर' थुनलाइ आफादनि जि जोबथा थान्दै जथुम, जों जेरैबायदि सावरायनायनि मोनसे परिबेस जों लादोंमोन, बे परिबेसखौ जों मोनाखिसै। मिजिंथिदों जाहाथे बे रोखोमनि थासारिया इयुनाव जाया। मानोना दिनै बर' हारिनि गेजेराव गोजोन फैबाय, खौसेथि फैबाय, जौगानाय फैगासिनो दङ। बे समाव जुदि जोङो जोंनि गेजेराव एना एनि साननाय, गावजों गावनि गेजेराव जुदि फोथायलायै गोरोन्थि साननाया जुदि जायोब्ला बे हारिखौ आबुं हारि दानायाव खहा खालामगोन। बे बाथ्राखौ जों दिनै नुनो मोनदों। थांनाय बाराव जे जानाय जाथाय सोरनिबा आखाइ दं नामा नोंथांमोन? जों बिदि सानाखै। समाजाव गोबां मानसि थायो, सोरबाया मोजां सानो, सोरबाया गाज्रि सानो आरो हरनि समाव गाज्रि मानसिफ्रा बे रोखोमनि हरनि समाव खामानि मावनो मोजां मोनो। जों बेखौनो सानना लादों जे बिथांमोना जाय खालामदों निस्सय माबा मोनसे गोरोन्थि साननाय दंमोन आरो बिथांमोना जुदि गाज्रि गोसोनि मोनब्ला दिनैनि बे गेवलां मेलाबो जानाय नङामोन। दिनैथ' गेवलां मेला जथेस्थ' मानसि जानायनि गेजेरजों बे आबुङै जालांबाय। बेखायनो जों सानदों मैयानि जानाय जाथाया जानो हागौ सोरबा गोरोन्थि साननायनि खामानिमोन बियो आरो बिथांमोना दिनै जानो हागौ गुनथब जादों, सानदों जे जोंनि खामानिया गोरोन्थि जादों।